हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दंथ'यो। नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे ब्लग लानानै फैलायबाय। दिनैनि ब्लगानो जादों जों थाइजौ खाजि जानो नागिरदों। दिनैसो फार्स्ट टाइम जागोन, स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। जोंहानि थाइजौ बिफाङा खाथियावनो दङ, स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै। नै नायदो लोगोफोर जोंहानि थाइजौ फिथाइफोरखौ जि मोजां मोजां थायखादों, मोनसिगोनानो नै गोमो गोमो जाहांबायानो। जि गोथावखा लोगोफोर, खानोनो अनलायो आङो। मोनां मोनां जाबायानो, जारोम जारोम। दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आङो। जि गिदिर गिदिर जायो आरोना दानो, जि गिदिर गिदिर जाखादो। उनाव देरबावगोन, मोनबाथ' जि गोदै आरामथार जायो। नै खैजाबो जि थायखादो। गासै जगारखौनो रेडि खालामखाना लाबाय आं लोगोफोर, दानिया हानोसै। 하는 것이어서 टेस्टि जादों लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय।